हेल' लोगोफोर, जोङो मिथिगौ गोबां मानसिफ्रानो इउटुब, इन्स्टाग्राम आरो फेसबुक पेजफोरावहाय मनेटाइजेशन खालामनानैहाय गोबां बेबायदिनो रां खामायनायखौहाय जोङो नुनो मोनो। बेबायदिनो दिनै आङो मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दैहाय जेरावहाय रां खामायनो हायो बेखौहाय आं नोंथांमोननोहाय खोन्थानो थाखाय थाम-थिम जादों। बेनो जाबाय हेपि एप्लिकेशन, हेपि एप्स। बेहाय भिडिअ बेबायदिनो इउटुबफोरनि बायदि सर्ट भिडिअफोर होनानैहाय मनेटाइजेशन खालामनो हायो आरो बेवहाय रां आरजिनो हायो आरो लोगोसे सर्ट भिडिअ नायनानैबो फैसा खामायनो हायो। अब्ला नोंथांमोना नायलांदो भिडिअखौहाय। सेथियावनो नैबे प्ले स्ट'रावहाय थुनानैहाय हेपिखौ सार्च खालामदो। आङो थुबाय प्ले स्ट'रावहाय थुबाय। हेपि एप्सल' होनानैहाय बेखौहाय सार्च खालामनांगौ, नागिरनांगौ, अब्लानो बे गाव फैखागोन। हेपि सर्ट भिडिअ एप्स नुजाफैबाय नैबे गोजायानो, बे गोजायाव थुबाय आङो। अब्ला बेवहाय आंहा इनस्टल खालामखानायनिखाय बेयाव अपेन ओंखारदों नै। नोंथांमोना इनस्टल खालामाखै, बेखायनो खालामाखैब्ला नोंथांमोननियाव इनस्टल अपसन ओंखारगोन। इनस्टलाव थुनानै होब्लानो बेयो इनस्टल जागोन। बेनि उनावहाय बेवहाय अपेन खालामनानैहाय मबाइल नाम्बारफोर बियोब्ला मबाइल नाम्बारफोर होदो, जि बियो बेखौ होदो, ओमफ्राय अटिपिफोर साबमिट खालामदो। बेनि उनावहाय बे एप्लिकेशनखौहाय खुलिनो हागोन आरो दे। अब्ला जों थांदिनि एप्लिकेशनावहाय आंहा डाउनलड खालामखानायनि दङ। बे हेपि एप्लिकेशनावहाय थुनि। नैबेहाय गोजौआव दङ नै हेपि, आं हेपियावहाय थुबाय। लोगो लोगो खुलिनाय लोगो लोगो बेबायदि भिडिअ ओंखारफैखायो थोंजोङैहाय हमआवनो। बेवहाय साबमिट होब्लानो, माने अटिपिफोर साबमिट होखांब्लानो, अपेन खालामब्लानो बे मोसानाय बायदिसिनाया ओंखारफैखायो। बेबायदिनो नारखोबाय थाबानो भिडिअआ गोदान गोदान फैगोन। आरो बे भिडिअफोरखौहाय 5 सेकेन्डल' नायब्लानो जायो। 5 सेकेन्ड नायदो, बेनिफ्राय ओरै नारखोदो, थुखोदो, ओरैहाय बोखोदो आरो गोदान फैलायबाय। बिदिल' जेबो नङा, गैया बेवहाय भिडिअ नायनायनि बेलायावहाय। ओमफ्राय गाव हारसिंनो अट'मेटिक जाबाय थायो आरो नारखोलांबायल' थानांगौ 5 सेकेन्ड नायनानैहाय। दा जियानो जाया मानो नै बेवहाय ओरैहाय राइट साइडथिंहाय प्रफाइल दङ। नैबे प्रफाइलावहाय थुनो नांगौ। बे प्रफाइलाव थुदो। आङो थुबाय प्रफाइलाव थुबाय आङो। बेयाव प्रफाइलाव थुयोब्ला एडिट प्रफाइल दङ नै, बे एडिट प्रफाइलावहाय थुदो। एडिट प्रफाइलाव थुदो। बेनि उनावहाय बेहाय नामफोर होदो, इउजार्स नेमफोर होदो, बाय'। बेयाव एकाउन्ट खुलिदो आरोखि, बे एकाउन्ट खुलिनाय जायगा। बेवहाय फटकफोरबो होबाय नै, आंहा खुलिखानायनि दं। फटक होदो, नामफोर होदो, गासैखौबो होनानै बेवहाय एकाउन्टखौहाय थिक खालामनो हागोन बिदि। ओमफ्राय दानिया बेगावहाय थांफिनबाय, आं फटकबो होदों नै, माबा भिडिअबो। बेनि उनावहाय नैबेवहाय मरआव थुदो। गेट पेड टु क्रिएट भिडिअस मर लिरनाय दङ, नैबे मर गोजायावहाय थुदो। बेयाव मरआव थुयोब्ला नोंथांमोना नैबेवहाय नायदो मा मा लिरदों आरो। माने बेवहाय नियम निथिखौ फालन खालामनांगौ, मानिनांगौ, बे बाथ्राखौ होनदों। दा सेथियावनो दङ बेवहाय बि एटलिस्ट 18 इयार्स, माने 18 बोसोर जाथारनांगोन। बैसोआ 18 बोसोरनि गोजौआव जानांगोन। हेभ एटलिस्ट 1000 फल'वार्स, आरो 1000 जन फल'वार्स मोननो नांगोन। जेरैहाय फेसबुक पेजफोरावहाय फल'वार्सफोर नांगौ जायो, बेबायदिनो बेयावबो फल'वार्स नांगौ, 1000 फल'वार्स। हेभ एटलिस्ट ए टटेल अफ 50,000 भिउस, गासै 50,000 भिउस जानांगोन भिडिअफोरावहाय टटेल। 50,000 भिउस, 50,000 भिउस जानांगौ, नायनायनि जानांगोन। अब्ला भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय
भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय नैबे गेजेराव क्रिएट दङ प्लास आइकन, बे क्रिएट प्लास आइकनावहाय थुनांगौ आरो बेयाव थुब्लानो जाबाय। बे प्लास आइकनावहाय थुदो, अब्लानो बेवहाय भिडिअखौहाय आपल'ड होनो हागोन आरोखि बिदि। बेवहाय अके होनानै भिडिअखौ आपल'ड खालामबानो जाबाय। जि भिडिअ दं बे भिडिअखौ आपल'ड खालामनो हागोन। प्रफाइलाव थुदो, बेनिफ्राय प्रफाइलाव थुनानैहाय नैबे गोजौआवहाय थफ्ला खाथबनाय बायदि दङ, बे मरनि गोजौआव थफ्ला खाथबनाय बायदि दङ आरोखि गोजौथाराव। बे थफ्ला खाथबनायावहाय बेहाय थुनांगौ। बे थफ्ला खाथबनायाव थुयोब्ला नैबेबायदि ओंखारगोन आरो मोनथाम बेवहाय फिदिंनानैहाय फैसा मोननो हायो। क्लेम नाउ दङ नै थफ्ला खाथबनायनि 15था भिडिअ नायनांगौ गासै 15था भिडिअ नायनांगौ, अब्ला बेखौहाय फिदिंनो हायो आरोखि। 15था भिडिअ नायनायजों बेखौ फिदिंनो हायो। 15था भिडिअ नायोब्ला 15था भिडिअ नायोब्ला अब्ला बियो गेवो, बेखौ फिदिंनो हागोन। बेबायदिनो गासै 45था जायो। 45था भिडिअ नायनांगौ, अब्ला बे मोनथामखौबो फिदिंनो हागोन। ओमफ्राय फिदिंनानैहाय बेवहाय फैसा मोनो। दिने दिन बेबायदिनो बेखौहाय मोनबाय थागोन आरो। भिडिअखौहाय माथ्र 5 सेकेन्डल' नायनांगौ। 5 सेकेन्ड नायदो, बेनिफ्राय नारखोलायदो ओरै 5 सेकेन्ड नायदो, नारखोदो 5 सेकेन्डल' नायनांगौ, बेनिफ्राय नारखोनांगौ। ओमफ्राय जेब्ला बै गिदिंग्राया गेवगोन, अब्ला गेवोब्ला बेवहाय नटिफिकेसन फैखायो, गोजौआव नटिफिकेसन दिन्थिफैखायो। अब्ला बेवहाय गेवबाय सानदो आरोखि बिदि। दा बेवहाय जिखुनु 15थाजोंसो गेवो नालाय मोनसे, गासै 45था जानांगौ भिडिअ नायनाया। नायलांबाय थानि र'। मैगी तो कम बन गई। एक काम करती हूँ, भाई की प्लेट में ना मैगी फैला के रख देती हूँ, ताकि उसको लगे कि ज्यादा है, पर ज्यादा वाली मैं ले लूंगी। नहीं, मैं आज कम। मैं तो अपने भोले बाबा का भोला सा भक्त हूँ, धोखा खा सकता हूँ, थे नहीं सकता मैं वो। देश के सबसे बड़े बैंक एसबीआई ने अपने ग्राहकों को बड़ा झटका दिया है। दरअसल एसबीआई 15 जुलाई से मार्जिनल कॉस्ट ऑफ फंड्स बेस्ड लैंडिंग नटिफिकेसन फैबाय, नै नटिफिकेसन फैबाय, गेवबाय। दायो गेवबाय बेयो गिदिंग्राया, अब्ला बेवहाय राइट साइडआवहाय थुदो, राइट साइडआव गाहायाव थुबाय। बेनि उनाव गोजौ थफ्ला खाथबनायावहाय थुबाय। नै थफ्ला खाथबनायाव थुयोब्ला नै बेलाय नै स्पिनाव फैबाय। नै बेखौ स्पिन खालामनो हासिगोन, गिदिंहोनो हासिगोन आरोखि। बेबायदिनो गासै मोनथाम दङ। नै बे मोनथामखौबो 15था भिडिअ नायनायजों बेखौहाय मोनजोबगोन फिदिंनो। अब्ला आङो बे स्पिनावहाय थुबाय। नै खालामनि फिदिंनि बेसेबां मोनो। नै बे बेटार लाकआव थाबा मोना। नै बेटार लाकआवसो थाफैबाय नेक्स्ट टाइम। बेयावबो थायो मालाबा नैबे बेटार लाकआव, बेयाव थायोब्ला मोना। दा जिखुनु बेबायदि 15था भिडिअ नायनानैहाय नै दा बेयाव फैबावबाय। बेखौ आरो गोदान बे स्पिनखौ मोननो थाखाय 15था भिडिअ नायबावनांगौ, बेखौबो 15था भिडिअ नायनांगौ। अब्ला बेहाय नेक्स्टआबो गेवबाय। नै नेक्स्टखौबो नायदो, नेक्स्टखौबो फिदिंनायसै। बेवहाय स्पिन नावआवहाय थुनोसै, बेखौबो स्पिन खालामनि। अब्ला स्पिन खालामनि बे नेक्स्टखौ। बेवहाय 4 मोननाय जाबाय। नै 4 × 1.5, अब्ला 4 × 1.5 6 कइन्स बेवहाय मोननाय जायो। अब्ला बेवहाय 6 कइन मोननाय जाबाय। 4आव थायोब्ला 1.5जों इन्टु खालामनानै 6 जायो। नेक्स्ट थांनि। नेक्स्टखौबो बेबायदिनो 15था भिडिअ नायनानैहाय नेक्स्टआबो गेवबाय। बेखौबो फिदिंनायसै, बेबो गेवखाबाय। नै अब्ला बेवहाय थुबावदिनि, बेखौबो फिदिंनि।
बेवहाय 2 मोननाय जाबाय नै बेनिया 2 जों इनटु जायो 2 मोनोब्ला 4 जायो बिदि अब्ला बेवहाय 4 मोननाय जाबाय अब्ला सेथियावथ' मोनखायाखसै ओमफ्राय नैथियावहाय 6 मोनबाय ओमफ्राय दायो 4 मोनबाय गासै 10 मोननाय जाबाय नै बेहाय नोंथांमोना नुबाय बेवहाय 10 मोननाय जाबाय कइन्स बेलेन्सखौ 10 मोनबाय ओमफ्राय कइन्स आर्न 340 टटेल 340 बेहाय आङो दासिमावहाय गासैजों मोननाय जायो बे 10खौ लाफानानैहाय ओमफ्राय दा बेखौहाय सोहरनायसै वालेटावहाय पेटिएमआव अब्ला बेहायनो थुदो बे 10आवहाय थुबाय आङो नै बेबायदि ओंखारगोन रिडिम कइन्स ओंखारो आरो बेवहाय थुबावबाय अब्ला बेवहाय कनफार्म ओंखारबाय नै बे कनफार्मावहाय थुदो कनफार्म खालामदो बेवहाय पेटिएम नाम्बार होनांगौ बेवहाय होखानायनिखा आंहा बेयाव थुबाय कनफार्माव बेवहाय अकेआव थुदो गोसोम ओंखारदों नै अकेआव थुबाय अब्ला बेवहाय 0 जाबाय नै 0 जाबाय अब्ला बे फैसाया 10 थाखा फैसाया बेयो एकाउन्टावहाय माने पेटिएमआवहाय पेटिएम वालेटावहाय बियो थांगोन 14 दिननि गेजेरावहाय थाङो बेबायदिनो 14 दिन बिसिनि नियम बायदि 14 दिन बेवहाय सम लादों बिनि गेजेरावहाय बे फैसाया बे 10 थाखाया हाबफैयो बेबायदिनो नोङो दिने दिन नायलांबाय थायोब्ला ओरैहाय 14 दिननि गेजेरावहाय हाबलांबाय थायो आरो सानफ्रोमबो नायबाय था सानफ्रोमबो हाबबाय थागोन बेबायदिनो सोलिलांबाय थायो बे रोखोम दा बियो गासिबो बे हाबहैनाया पेटिएम वालेटावहाय बियो थाहैयो वालेटनिफ्राय आरो एकाउन्टावहाय सोलायनानै बे फैसाखौहाय बाहायनो हायो आरोखि बिदि बे फैसाया पेटिएम वालेटावहाय थाहैबाय नोंथांमोननोहाय आङो पेटिएमआवहाय थांनानै देखायनि पेटिएमआव दसे थांनानै पेटिएमआवहाय थुनि पेटिएमआवहाय आं दिन्थिनि वालेटावहाय हाबनायखौ बेलेन्स हिस्ट्रि बेलाय नै बेवहाय नोंथांमोना नायदो नैबे वालेटावहाय हाबनानै दङ बेयो बे हेपिनिफ्रायनो हाबफैनायनि बे हेपिनिफ्रायनो बेवहाय हाबफैदों बेलाय नै बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै बेलाय नै हेपिनिफ्राय नै 2 PM आवहाय हाबफैदों आरोखि नै बेयो हेपिनिफ्राय हाबफैनायनि बेबो हेपिनिफ्राय हाबफैदों नै हेपिनिफ्राय हाबफैदों बेनिफ्राय बेबायदिनो हेपिनिफ्रायनो गोबां बिदिनो हाबफैबाय थानाय दङ आरोखि नै बेयावबो दिन्थिबावनि आं नै बे गासैबो बे हेपिनिफ्राय हाबफैनायनि बेबायदिनो गोबां बेबायदिनो 10 थाखा 20 थाखा 30 थाखा बेबायदि दिने दिन नायबाय थानायनि बे फैसाफ्रा बे हाबनानैहाय 222 दासिमावहाय बेबायदि जाबाय नोंथांमोना बेबायदिनो बे एप्सनि गेजेरजोंहाय मनेटाइजेसन खालामनानै फैसा खामायनो हागोन आरो मनेटाइजेसन जायाब्लाबो मनेटाइजेसन जासान्दि नोंथांमोना बेबायदिनो बे भिडिअ नायनानैहाय गासै 45टा भिडिअ नायनानै दसे नायनानै बेखौहाय नोंथांमोना खामायनो हायो आरोखि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आङो बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअफोर नोंथांमोननि थाखायहाय आङो लाबोबाय थागोन अब्ला एसेनोसै हामबायसै